लोगोफोर खुलुमबाय बेनिसिमबो आंनि रसमिखौ बयखौबो फिन खनसे बरायहरनाय थाबाय बेसेबा गोबावनि दिनाव दिनैसो आंहा ब्लग बानायलायबाय लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनहा जाय कमेन्ट खालामदोंमोन आंबो बै समाव जेबो ब्लगखौनो बानायाखैमोन आरो जेबो माबाखौनो ओरैनो मेसेजफोरखौबो रावनिखौबो नायाखैमोन ओंखायनो रावनिखौबो फिननायखौ हरनो हायाखैमोन आरोना लोगोफोर फिन दिनैसो ओमफ्राय ब्लगखौ बानायफिननाय जाबाय आरो जिथुनाखि आङो प्लास्टिक वेरनि बेग हेबनो सोलोंदोंमोन बेखौ आं नोंसोरनो दिनै दिन्थिलांसै लोगोफोर ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामदो आरो आंनि चेनेलखौ जायफोरा साबस्क्राइब खालामाखै अन्नानै बयबो साबस्क्राइब खालामबायदो आरोना लोगोफोर आसा खालामो आरो नोंथांमोना गासिबो आंखौ सिगांनि बायदिनो फिन खनसे बयखौ अनसायफिनगोन होननानै थोदो बिदिबा लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जों दाना बेखौ जखा सुनानै आरामसे स्केलजों सुनानै लाग्रोनोसै नायलांबाय थादो लोगोफोर मोजां नायबानो बुजिलांगोन बेखौ जायफोरा न'आव बानायनो गोसो बिसोर 28 वेरखौ जोङो गुफुरखौ हास'नानै लाखांजोबनायनि उनाव जोङो दाना दोंसे आखायाव लानानै बेखौ मोजाङै गेजेराव हमनानै समान जखा खालामनानै जोङो गोलाव गुसुं जाहाथे जायालासिनो बेफोरबायदि समान खालामनानै जोङो बेखौ आरामसे बेफोरबायदि गेजेराव हमनानै लाखाबाय जोङो ओमफ्राय दाना बै गोमोखौ जिथुनाखि प्लास्टिक पेकेटाव दङ ना गोमो बेखौबो जोङो बिनिफ्राय गुफुरजोंनो समान लानानै गोमोखौबो दाना बेफोरबायदिनो जखा सुनसै बेफोरबायदिनो खिलिमिलि जाबाय थानो नागिरो लोगोफोर ओमफ्राय नोंसोरबो बेफोरबायदिनो मोजाङैनो आरामैनो जखा सुनानै लानांगोन आरो जाहाथे बेफोरबायदि गोलाव गुसुंबो जाया उनाव प्रब्लेम जाहैयो लोगोफोर गोलाव गुसुं जाबाथाय बिनि उननिफ्रायनो जोङो दाना गुफुरखौ बेबायदि गेजेराव हमनानै गोमोखौबो सोबाय आरोना जिथुनाखि गुफुर बेयो उल्था जानानै दंना बिदि उल्टाखौ बे जोङो सायाव बेखौ थिखोनानै होनोसै ओमफ्राय गोमोआबो बिदिनो उल्था जानानै दंमोन ना बे उल्टाखौ जोङो बेफोरबायदि खालामनानै बे गुफुराव जोङो बेखौ सोना होनोसै आरोना लोगोफोर दुरुंखौहाय ओमफ्राय सोखांनायनि उनावहाय जोङो बेखौ मोजाङैनो बेफोरबायदि मोजाङैनो बोसोनांसिगोन आरो जुनाखि गलाङा बेफोरबायदि मोनसे नट जाबाय आरोना प्लास्टिक वेरनि जिथुनाखि बेग बानायगोन बेयो फार्स्ट रुल बेयावबो लोगोफोर मोनसे खोथाखौ जेब्लाबो गोसोआव लाखि जे जाहाथे बेनि हेबनाय दुरुङाबो बेफोरबायदि गोलाव गुसुं जाया समान खालामनानै बेखौबो जोङो आरोबाव खालामफिनबावनोसै आरोना दुरुंखौ गोलाव गुसुं जानायखौ नों खुलिनानै आरामसे बेखौ बानायफिननो हागोन आरो गोजौनिफ्राय जोङो बेखौ एसे नाख्लायनोसै ओमफ्राय गाहायनिखौ जोङो दाना बोना होनोसै आरो ओरैजाय बेफोरबायदिनो आरो खिलिमिलि जाबाय थानो नागिरो समान जायागौमानि जोङो बेखौ मोजाङैनो समान खालामलांनो नाजालांबाय थागोन लोगोफोर जोङो दाना बेखौबो आरो सेकेन्डखौबो जोङो बेफोरबायदिनो गुफुरखौ दाना जोङो बेखौबो बिदिनो गोमोखौहाय गोमोखौ जों बिदि राउन्ड खालामबाय आरोना लोगोफोर बेफोरबायदि राउन्ड खालामनानै गुफुरखौ जोङो सोनानै होनोसै आरो बेफोरबायदि ओमफ्राय जिथुनाखि गोमोआ ओरै उल्था जानानै दं बेखौ ओरै थिखोदो ओमफ्राय गुफुरखौबो उल्था जाना थानाय प्लास्टिक वेर बेखौबो जोङो सोना होनोसै गोमोआव बेफोरबायदि मोनसे नट जानांसिगोन आरो प्लास्टिक वेरनि मोनसे नट जानांसिगोन आरो बेयो लोगोफोर जिथुनाखि जोङो 28 वेर प्लास्टिक गुफुरखौ जोङो हास'नानै लादोंमोन ना बेखौ जोङो मोनसे गासैखौबो दोंसे दुरुं गोमोजोंनो हेबनानै लाखाजोब्बाय आरो लोगोफोर ओमफ्राय बिनि उनाव जोङो हेबनानै लाखांजोबनायनि उनाव बेखौ जोङो आरोबाव बे गोमोखौ गेजेराव हमनानै आरोबाव बेखौ जोङो समान जादोंना जायाखै बेखौ आरोबाव खनसे नायफिनबावनोसै बेफोरबायदि जखानि जेब्लायबो लोगोफोर गोसोआव ला आरोना लोगोफोर जेब्लायबो समानै जाहाथे उनाव खिलिमिलि जाया दाना जों बेखौ गोमोखौ समान खालामखांनायनि उनाव जोङो हास'नानै लानोसै आरोना बेखौ आरो बिदिनो सेकेन्ड दुरुं लाबावनोसै जखानि सुनानै बेखौबो आरो बिदिनो हेबलांबावनोसै आरो जोङो बेयाव 8था
प्लास्टिक वेर जिथुनाखि बेफोरबायदिनो जोङो दाना 8था गोमोखौ हेबनानै लाबाय आरो नै बेफोरबायदिनो 8था जोङो हेबनानै लाखांनायनि उनाव बेखौ आरोबाव दोंब्रैयै आरोबाव बेखौनो जोङो हेबलावबावनोसै आरो नै मोजाङै बेखौबो आरो गोमो दुरुंखौनो लाबावनोसै जोङो बे गोमोखौबो आरो बे मोनसे हेबखांखानाय गोमो जिथुनाखि जोङो फार्स्टआव 8था वेर हेबनानै गारबोदोंमोन ना गोमो बेजोंनो आरो जखा सुनानै जोङो हेबलांफिनबावनोसै आरोना दाना जोङो नै बेफोरबायदिनो गासिबो दोंब्रै खर'यै जोङो बे गोमो दुरुंखौ मोनफा मोनफायै माने गारबोबाय थाबाय ओमफ्राय दोंब्रैयै हेबबोनानै जों गोमोखौ एक्सट्रा गारबोबाय थाबाय आरोना नै लोगोफोर बेफोरबायदिनो आरो ओमफ्राय ना गासिबथिंबो एखे सिस्टेमैनो हेबना लाखाजोब्बाय जोङो बेखौ एखे सिस्टेमैनो हेबखांजोबखांनायनि उनाव जोङो आरोबाव बेखौ मोनसे जेनेबा नट बानायलांबावनोसै आरो हेबनानै गालांबावनोसै जिथुनाखि जों खना बानायगोन नै बेफोरबायदिनो लोगोफोर नै मोननैनि दोंब्रैनि गेजेराव जिथुनाखि मोननै गेजेराव थायोना बेखौ जोङो लानानै गुफुरजों गुफुर जोङो हेबनानै होनोसै बेफोरबायदि हेबखांनानै जोङो नै बेफोरबायदि हेबनांगोन आरोना लोगोफोर नै ओमफ्राय ना जिथुनाखि आरोबाव नै एक्स जाना थादोंना बेखौबो जों आरोबाव बिदिनो हेबबावनोसै नै बेफोरबायदिनो जोङो हेबलांबाय थानोसै आरोना लोगोफोर नै आरोबाव बेफोरबायदिनो नै एक्स जानानै दंखायो ओमफ्राय बे एक्स जानायखौ आरो बिदिनो जोङो नेक्स्टखौ दोंब्रैखौबो 4था गुफुर वेर जिथुनाखि नै बेफोरबायदि उल्था जायो बेफोरखौ जोङो उल्थाखौ ओरै थिखोहरनानै सिङाव नैबे गुफुरखौ बिदि सोनानै होबावबाय जोङो बेफोरबायदिनो ओमफ्राय आरोबाव जोङो नैबेफोरबायदि आरो एक्स जानानै दंफैबावोना नै एक्स ओंखायनो बेफोरखौ आरो एक्सखौबो बेबायदिनो जोङो हेबनानै लाखाबावनोसै आरो नै बेफोरबायदि हेबनानै लाखाबाय जोङो आरोबाव ओमफ्राय नैबेयो आरो गोमोजों गोमो मोनसे एक्स जानानै दंखायो बे गोमोजों गोमो नै बे गोमोजों गोमो एक्स जानानै थाखानायखौ जोङो आरोबाव मोनसे बेफोरबायदिनो गोमोजों गोमो हेबनानै लाखाबावनोसै आरो नै बेफोरबायदि जोङो हेबनानै लाखाबाय ओमफ्राय आरोबाव नै गुफुरथिंजाय बे गोमोआ दोंसे थाहैबावबाय बेबायदिनो एक्स ओमफ्राय जों बे आरो बिदि एक्स जानानै थाखानायखौनो आरो हेबबावनोसै जोङो गोमोखौ नै गुफुरजों गोमोजों हेबबाय जोङो बेखौ नै बेफोरबायदिनो जोङो हेबखांबाय आरोना बेफोरबायदि मोनसे 4था मोनब्रैथा जोङो बेखौ हेबनानै गारबोखांनायनि उनाव गोमोखौ जोङो राउन्ड होबाय ब्रेकेट खालामबाय आरोना जेनेबा लोगोफोरनि आरो बिदिनो बे दोंब्रैखौबो बेबायदिनो गेजेर लानानै हेबबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नै लोगोफोर जोङो आरोबाव टटेल गासिखौबो जोङो मोनफ्रोमथिं लाइनथिंजायबो एखे सिस्टेमैनो हेबजोब्बाय जिथुनाखि जोङो फार्स्टआव हेबबोदोंमोन ना बेफोरबायदिनो जोङो हेबनानै लाखाजोब्बाय आरोना नै गासिबथिंबो बेफोरबायदिनो हेबखाजोबनानै लाबाय बेफोरबायदि ओमफ्राय ना लोगोफोर जिथुनाखि एक्स जानानै थादों नै बेफोरबायदि एक्स जानानै थादोंमोन ना बेखौबो जोङो आरोबाव बेबायदिनो हेबनानै नै एक्सजों एक्स जाना थाखानायखौ जोङो बेफोरबायदि एक्सजों एक्स जाना थाखाबाय जिथुनाखि जों दहाय एक्स जाबोदोंमोन ना नै बेफोरबायदि जोङो दायो हेबखांजोब्बाय आरो एक्स जानायखौ नै इथिंजायबो हेबनानै लाखाबाय नै बेफोरबायदिनो एक्स जानायखौ हेबखाजोब्बाय
ओमफ्राय ना नै दाना इथिंजायनिखौबो हेबखाबाय आरोना जोङो ओमफ्राय बेनि उनावहाय नै बिदि एक्स जानानै दंखायोलाय बियो बिदि एक्स जानाय थाखानायखौ जोङो हेबबावनोसै आरोना नै लोगोफोर दाना जोङो खना फायनायनि थाखाय जोङो नै बेफोरबायदि एक्स जानानै थानाय गोमोजों गुफुर नै बेफोरबायदि आरो हेबलांबावनोसै आरोना लोगोफोर बिदि हेबलांबाय थाबानो जोङो खनाया गावनो गाव हारसिंनो ओंखारलांबाय थाखागोन आरोना नै बेफोरबायदि नै बेफोरबायदिनो बिदिनो एक्स एक्स जानानै थालांबाय थानायखौ जोङो बिदिनो हेबलांबाय थानोसै आरोना नै बेफोरबायदि एक्स एक्स जाना थालांनायखौ जों बिदिनो हेबलांबाय थाबानो गावनो गाव हारसिंनो महर ओंखारलांबाय थाखागोन लोगोफोर जेबो आन्दायनांथाव गैया बेयाव नै बेफोरबायदिनो आन्दायनांगौनि जेबो खोथायानो गैया नै बिदिनो हेबलांबाय थाबानो गावनो गाव महर ओंखारलांबाय थागोन लोगोफोरथ' बिदिबा नायलांबाय था लोगोफोर आंनि भिडिअखौ नै लोगोफोर गासिबो दाना ओमफ्राय हेबखांनायनि उनाव बेफोरबायदिनो जाहैयो नै मोनसे डिजाइन जाहैनोसै आरो बियो मा गोमोहाय गासिबखौबो हेबखांजोबनायनि उनाव जों बेखौ ओरैजाय सिंनिफ्राय ओरै साथिंजाय उल्थायनोसै आरोना लोगोफोर बे बेगखौ बेफोरबायदि मोजाङै जों दाना मोजां उल्थायनानै लाखांनायनि उनाव नैबे दुरुंखौ जोङो नै हेबखांनानै जिथुनाखि आग्लायनाय दुरुं नैबेखौ जोङो लेफ्ट मोनसे राइट मोनसेथिंजाय लानानै मोजाङै सोलांनोसै सोखांनायनि उनावहाय नै जोङो मोनसे हेबखांनानै जिथुनाखि गारबोनाय नै बेबायदि मोनसे मोनसे गुदुङावहाय सोलांसै आरोना सिंजों जोङो नै बिदिनो मोनथाम मोनब्रै मोनबासो जिथुनु जेसेबां हायो एसेबां सोलां लोगोफोर बेफोरबायदि नै जोङो दाना बेखौ लेफ्ट राइट बिदिनो सोलांबाय थानानै आग्लायनाय दिरुंखौ नै बेफोरबायदि लानानै दोंफा दोंफायै हास'जोबसै आरो दा लोगोफोरनि मोजाङै नाय बेखौ जों इदि ब्लेडजोंहाय मोनसे मोनसे हास'लांजोबसै बेफोरबायदि बांद्राय गुसुंबो हास'नाङा आरोना लोगोफोर बेफोरबायदि मोजाङै हास'लांजोब्बाय आरो जोङो लोगोफोर दिरुंखौ हास'जोबखांनायनि उनाव जोङो दहाय फार्स्टआव जिथुनाखि जोङो उल्थायै बेलथायना लादोंमोन जों बेखौबो सिङाव बेलथायखांबाय नोंसोरनो देखायनाय जायासै आङो सिगाङाव जेरै हेबदों बेबायदिनो उल्थायनानै लाफिनबावबाय जों नै बेफोरबायदि ओमफ्राय कमप्लिटलि जाबाय आरोना आंनि बेगा मोनसेनो ओमफ्राय लोगोफोर माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहरलायदो नै ओमफ्राय सेकेन्डनि ब्लगाव आङो आरोबाव हेन्देल बानायनायखौ नोंसोरनो देखायफिनगोन लोगोफोर जायफोर रोङा बेफोर सोलोंलांनो हागोन आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर बाय बाय